आं दिनै थाइजौनि आइसक्रिम बानायनि माबोरै बानायो नायलांदो नोंथांमोनहा। आं बानायनोसै एबार मेंग' आइसक्रिमखौ। नै मेंग'खौ बिदि उननानै लाबाय आङो। बेयाव गाइखेर एड खालामसै आं। बे कापजों कापनैल' होगोन आं। बुरजा बानाया आङो कापनैल' होनोसै। कापसे होखांबाय नै कापसे। बेयाव सिनिबो एड खालामसै आङो। बारा गोदै बानाया। दाख्लैना गोदैद्राय जाथारदों। सामसनैल' होबाय आं। मेंग'आ गोदैखा थाइजौआ ओंखायनो बेखौ मोजाङै उनग्रोनोसै। जैग'खौ नै बिदि जाबाय मेंग' आरो गाइखेरा। एबार बेयाव होनोसै आं। आङो परिखा जोब्बायमोन हैदिनखालि। बे कापाव होनोसै आं एबार। नै रायलायदों आं भिडिअ'आवसो। बे कापाव लखबनोसै मेंग' आइसक्रिमखौ। आइस बानायनोसै एबार। आइसक्रिमा बानायबाय नै। आइसक्रिम बानाय बाजैजों रायलायगासिनो आं। बिदि प्लास्टिक हाबाय आं एबार। बेखौ इयाव खोबनोसै आङो फिसा फिसानो। लबराबो गैयालै। नोंथाङा नुवाखैसै। मिथिया बिहामजोखौथ' बिहामजो मेरलायानो सोंगासिनो। खालामखांनानै गय। प्लास्टिक गैयि खालामनानै खुन्दुंबो खावसे खाबाय। जा गोसा टिभि नायो बियो अलसियाया। बेखौ फ्रिजआव सोना दोननोसै आङो। आङो फ्लिपकार्टआव मा बिहरदोंमोन नै। ओरै दुस्थ'आ जोंना लानानै उन्दुलांबाय। आखाइ सोलायनानै उन्दुलांदोंहाय। गेलेयै गेलेयै बेजोंनो उन्दुलांबाय आरो नै। जा गेलेखाबाय। सफैबाय आङो नै फ्लिपकार्टआव बिहरनाया। दुस्थ'आ बाख्लाखौनो दोनलायथाराखैमोन। गेलेनानै गेलेनानै मेंबाय। प्लास्टिक गैयि खालामनानै खुन्दुंबो खावसे खाबाय। जा गोसा टिभि नायो बियो अलसियाया। बेखौ फ्रिजआव सोना दोननोसै आङो। सोना दोनसै मेंग' आइसक्रिम। माइब्रा फिथाजों साहा लोंदों जोंहासो। खहे खथेथार फिथायानो माइब्रानि फिथा। बेलासिनि साहा टिभि नायै नायै लोंदों। नेक्स्ट दे दिहुनबाय र'। जादोंना जायाखैसो नायनोसै एबार आइसक्रिमा। बारा जायाखै नामा? रेडि। आइसक्रिमा नुयोना नुवाखै बाबा? केमेरायाव नाहरलाय। जि मोजां नुदों मा? केमेरायाव मोजां नुदों। जि मोजां मा जोंनि आइसक्रिमा। लोगोफोरनो एखेबारे हाला जादों मा? फल' फल' गबोदों नै। आयौ नै आइसक्रिमा माबा जादों। गानदो थाव फुन। थाव फुनखाबाय आं। दिनै आङो न'आव थांसिगोन पनिर बानायनांगौ ना। नै रेडि। गलियो लोगो लोगो गलियो आयौ। रेडि आंनि आइसक्रिमा नै जा मेंग' आइसक्रिम। दुथा जा साफा मोनसेल' हम बाबा। मोनसेल' हम। गस्लाया लेथ्रा नांगोनथ'। जा गोथाव मेंग' आइसक्रिमा। नोंथांमोनहाबो बानायनानै जा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।